बाय जों दिनै बाय दुइ दिन खाय दङ जोंनि दुर केम्पिन जों नग खाय जों प्रसार खाय दङ जोंनि सार अन्थाइनि बागै जों गोबां मार्जिनबाय जोंनि चिरां खरा बिसिआव जों बुट बिसिबाय जों क्लांनाय ताइ जोंनि बुवाग्रानि वारिया जों अर बुमा बदल इउथ ताइ मथा जों जतन अर दङ जों दिनै 2 नं वार्ड चिरां खरा बिसिनि इंगै जों केम्पिन खायनाय जों शान्ति सिलिंखला खायनाय जों अकगनो सानामो जों दिनै बाक्सा नेतारक ताबो बीजेपी थांगा मथाना हामिया साबो ताइ बीजेपी मथा बाखाय उनको बीजेपी ना हामिया साव किन्तु आमति नेतारकनो जों नासिगै जों ताखाय जेमन बांलादेश नेपालनि हायके जिजेन नखरिसि जों नेतारकनो से ताबो रिफ्रि बुसिनानि आमसु कक साइनानि कक अदन पाइ खामबाय long live Buagra long live Buagra long live TWF long live TWF long live